Hello, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय। लोगोफोर दिनै 4th May 2025 दा दिनैनि दिना आंनि थाखाय एनिभार्सारि जाहैगोन। बेनो जाबाय बेमारनि एनिभार्सारि। आंना बेमारा जादोंमोन 4th May 2024 आवहाय। खिन्थु बे 4th May आवहायनो जादोंमोनब्लाबो आङो 4th May आवहाय हमनो हायाखैमोन जे आंहा बिदि बेमार जादों। 4th May आवहाय मोखाङा बुथे जादोंमोन आरो मेगना। बेवहायथ' हमनो हायासै आङो उन्दुनायनि थाखाय लेट सिखारनायनि थाखाय बुदों खोमा बिदि साननानैसो दंमोन। बे 4th May खालिनो आङो इलेक्सननि भट होनो थाखाय न'आव थांदोंमोन हस्टेलनिफ्राय आरो बेयावनो आथिङाबो बुलांदोंमोन आंना। ओमफ्राय बेयावबो सानदोंमोन आङो गोलाव गारि गाखोनायखाय आथिङा बुदों नामा बेबायदिसो साननानै दंमोन। आंहा दि बेमार जादों बेबायदि सानाखैमोन आरो माने बे बेमारा खालि मोदोमल' बुनाय खिन्थु माबा मोनसे उसुख उदैनि प्रब्लेम जानाय लोंनायनि प्रब्लेम बिदि दुरबल बेबायदि जेबो नङामोन खालि बुनायनिल'मोन बे प्रब्लेमा आरो ओमफ्राय बेबायदिनो सप्तासे बारदों नामा जायखिजाया 7 तारिखआवथ' माबामोन इलेक्सनमोन खोमा 7 ना मायावनोमोन खोमा इलेक्सननि भटआ आरो माने बेफोराव जेबो हमनो हायाखैमोन आरो बुंनाय ओमफ्राय उन्दुनानै सिखारनाय बिदिसो सानदोंमोन आरो ओमफ्राय अखानायैबो सेमफिनोबो ओमफ्राय बुफिनोबो बेबायदि जादोंमोन। माने सानाखैमोन दि आंना दि किडनिया बिदि गाज्रिनि लामायाव फैदों आं बेखौ साननोनो हायाखैमोन। आंथ' बेखौ सिगांनो खोन्थाखाबाय खिन्थु दिनै आंनि बे एनिभार्सारि हिसाबै आङो बेखौहाय एसे बुंबाय आरो फोरमायनानै होबावबाय। आरो दा गोबां मानसिफोरानो सोंहरो मोनफा मोननै कमेन्ट फैयो आरो भिडिअसफोरावहाय दाबो जे लोमजानाया माबायदि जाखो हामदोंना हामाखै होननानै दा बुंनो सानदों आंनि लोमजानाया दे बेखौहाय किडनि बाय'प्सि खालामबा मोनो आरो बे बेमारखौहाय ओरैनो फिजिकेलि जेनेबा जेबो हानि खालामाजासे बे बेमारखौ मोननो हाया आरो माने नोंनि किडनि बाय'प्सि माने नोंनि किडनिनि मोदोम एसेखौ लाबोबासो बे बेमारा मा जामारदों गोबां रोखोमनि थायो नालाय किडनिनि बेमारानो ओमफ्राय किडनि बाय'प्सिनि गेजेरजों आंनि बेमारखौ मिथिसिनबाय। दा आंनि बेमारा जाबाय IgA नेफ्र'पेथि। दा बे IgA नेफ्र'पेथिया नोंथांमोना गुगोलाव सार्च खालामबाबो मोनगोन। इट इज नट किउरेबल माने खिन्थु बेखौहाय माने मा होनो बेखौहाय गादबनानै दोननो हायो आरो मुलिफोरासो खिन्थु बियो पारमानेन्ट किउरेबल बेबायदि नङा। दा आंनाबो बेबायदिनो जाबाय पारमानेन्ट किउरेबल नङा बेनि थाखाय आङो लाइफ टाइमनि थाखाय मुलि जानांगोन। मुलियासो बेखौ दबथायनानै दोनगोन आरो बेवहाय आङो सिगां सानदोंमोन डक्टराबो मोजाङै खोन्थायाखै गिनानै ना मानानै बिदि खोन्थानो नागिरा आरो डक्टरफ्रा आङो गोबां कुइसनखौनो सोङो गोबां साहस होनानै गोबां कुइसनखौनो सोङो खिन्थु बेबायदि खोन्थाया आरो खिन्थु लास्ट टाइम जेब्ला आङो चेकआप थांदोंमोन होमबा आङो क्लियारलि मिथिबोदों आरो माने मोनसे मुलिया बे किडनिनिया मोनसे लाइफ टाइम जानांगौ मोनसेया मेक्सिमाम बोसोरथाम मिनिमाम बोसोरसे आरो दा बोसोरसे मुलि जानाया बोसोरसे जाथ'वाखै दे बेमारासो बोसोरसे जाबाय। दा आं सानदोंमोन मिनिमाम बोसोरसे बा मेक्सिमाम बोसोरथाम जानायनिनो आंनि कर्सआ कमप्लिट जागोन आरो आङो बिनि उनावहाय मुलिखौ जानांला होननानै आङो सानदोंमोन। नाथाय मोनसे मुलिखौहाय बोसोरथाम नङाबा बोसोरसे बिनि कर्सआ ओमफ्राय बे मोनसे मुलिया अरिजिनेल मुलिया बियो पारमानेन्ट लाइफ टाइम आरो दा बे जाय पारमानेन्ट जागोन बा लाइफ टाइम जागोन मुलिया बे सिगाङाव थरब्रै जानांगौमोन। ओमफ्राय बिदिनो दसफोरा माने खमायलांबाय थानानै दा थरसेल' जाहैबाय। बे थरसेल' मुलियाबो मा अल्टारनेटिभसो जानांगौ माने सानसेबा थानानै सानसेसो जानांगौ दा सानफ्रोमबो जानो नांला आङो। दा आं सानदों बेबायदिनो खमायलांबाय थागोन खोमा मालाबा सप्तासेयाव खेबसे बेबायदि बियो जाहैनो हागौ नामा बिदि आरो दा आंनि बेमारा जेबो नुजाला इउरिन टेस्ट खालामबाबो ब्लाड टेस्ट खालामबाबो माने रिपर्टआव जेबो गाज्रि फैला आरो मोनफा मोननै एसे हिमग्ल'बिनफोरा आप डाउन जायो बिपिफोरा आप डाउन जायो बेफोरथ' एसे नर्मेलानो खिन्थु जि प्रटिन फैफानाय आंनाव जि एलबिउलिन ग्ल'बिउलिन बेफोरो खम बारा
बेफोरो प्रटिन बेफोरो खम बारा जाबाय थायोमोन आरो आंनि ब्लाडआवहाय आरो इउरिनावबो खिन्थु इउरिनावहाय पजिटिभ मोनला आरोना इउरिनाव प्रटिना थांफाला दायो ट्रेसबो जाला दा खिन्थु मुलिखौ जायाबा बियो ट्रेस जाफिनो आरो खनसे एक्सपिरियेन्स मोनबाय आङो सिगां समावनो नोंथांमोननोबो खोन्थाखादोंमोन जे मुलिखौ गारोबा आं माने हामनायखाय जोंनि माबा एरियायावनो ब्लाड टेस्ट खालामनानै नायनायावहाय जेबो ओंखारैखाय हामनायखाय माने सानदोंमोन आरो मुलिखौ गारनाय नायनो होननानै ओमफ्राय जेब्ला गारनाय नायो होमबा माने प्रटिना फैफिनदोंमोन आरो इउरिनजोंहाय बेनि उनावहायनो आङो मुलिखौ स्किप खालामासै जाबाय थादों मालाबा खनसे खननैया स्किप जायो आरो थेवबो प्रब्लेम होबोआखै माने बावनानै जाफ्लाङा आरो खिन्थु जाबाय थानायानो जायो अल्टारनेटिभ सानसेबा थानानै सानसे बेबायदि आरो दा बेनो एनिभार्सारि जाहैबाय 4th मेआवहाय जागायजेनदोंमोन आंनि बेमारा आरो उनावहाय जोंनि जेनेबा लकेल जोंनि मुसलपुर हस्पिटालावहाय नायदोंमोन बेवहाय डक्टरा बुंखादोंमोन आरो जेनेबा बिदि मोदोम बुनाया किडनि लिभार प्रब्लेमबासो जायो होननानै बुंदोंमोन नाथाय बेवहाय आंहा फोथायनाय गैयामोन जे आंहा दि किडनि बेमार जागोन लिभार बेमार जागोन नाथाय मानि थाखाय जागोन आंथ' जेबो जौ लोङा बिदि निसा बुस्थु जाया होमबा आंनि किडनिया मानो गाज्रि जानो मानो प्रब्लेम जानो होननानै आङो सानदोंमोन आरो ओमफ्राय बेबो बे डक्टराबो जेनेबा किडनि प्रब्लेम नामा बेबायदि होननानै जेबो टेस्ट खालामाखै आरो ओरैनो जास्ट मुलि हरबाय जाय मुलिफोरा खाथियाखैमोन आरो बिजिबो थुदोंमोन बेफोरो खाथियाखै दानि उनावहाय हस्टेलाव फैफिनबाय बेयावथ' हस्टेलाव फैफिनबासो आंना बारा जादों बांसिनै बुनाया ओरैजाय उन्दुबा बिथिंजों मेगना ओरैजाय बुजोबनाय ओरै खावसेथिं उन्दुबा मेगना ओरैजाय बुजोबनाय बेबायदि जादोंमोन माने हस्टेलाव फैबाय ओमफ्राय बिनि अखानायैनो बेबायदि जाबाय आरो सिखारनानै ओमफ्राय उदैयाबो जि देरबाय गां मोनजोबो उदै देरदोंमोन ओमफ्रायो गोदना देरदोंमोन जेब्ला गोदना देरदों होनबा उन्दुनो हायाखै आरो माने हां लानो खस्थ' मोनदोंमोन दा नै सोरबा आं दा स्टाडि रुमावसो दं नालाय सोरबा फरायनो फैदों जानांगौ दा दरखौहाय खुलिनांसिगोन आङो ओमफ्राय दा बेनो आरो दा हेपि एनिभार्सारि होननांसिगोन आंनि बेमारखौहाय दा बेखौनो गोसोखांनानै आङो नोंथांमोननि सेरावहाय भिडिअ बानायनो थाखाय फैनाय जाबाय आरो ओमफ्राय दा उनावहाय आङो नोंथांमोननि सेरावहाय साबायखर बावनो सानदों नोंथांमोना जि आंनि बे मोनसे भिडिअखौहाय जे एसेबां रेसपन्स खालामनानै आंखौ जि एसेबां हेफाजाब होबाय आंनि बेमार नायनायाव गोबां हेफाजाब खालामनाय जादों नोंथांमोननि अननायावसो आङो दा मोजां ट्रिटमेन्टखौहाय लानो हाबोदों नोंथांमोन गैयाबाथ' दा मा जासिगौमोन मिथिला आरो दा बेनोसै आरो गोबां मानसिफोरानो सोंहरो आंनियावहाय जे बबेनिफ्राय नाम्बार मोनो मिथिया आरो जिखुनु नाम्बार मोननो बेथ' जेबो नङाना जायखिजाया बेमारनि बागैसो सोंहरो नालाय जाय जाजादों बियो सोंहरो आरो नोङो बबेयाव नायजादोंमोन बबेयाव नायजायाखै दा आं भिडिअनि गेजेरजों आं आरोबाव खोन्थाबावनोसै आरो सोरबा सोंहरनो गोसोबा एटलिस्ट मिथिथारनो गोसोबा सोरनिफ्रायबा नाम्बार लानानैबो सोंहरनो हागोन दा आङो नायजादोंमोन गुवाहाटि आं भिडिअ होबायानो थायो गुवाहाटिनि सिटि सेन्टारनि अपोजिट जायो बियो ख्रिस्टान बस्ति होनो बे जायगाखौहाय बे ख्रिस्टान बस्तियावहाय डक्टर पिजे महन्तनि चेम्बारावहाय आङो नायजादों आरो बियो चेम्बारसो बेबायदि आरो ओमफ्राय दा नै दर बुफैगासिनो ओमफ्राय दा खेवना नायनोसै होमबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै एसेनोसै गोजोन्थों बाय